friends, दिनैनि बे सिफुं द मेलोडी प्रेजेन्ट्स फैक्ट एपिसोड 1 आव नोंथांमोननो ओरैबायदि किसुमान सैथो बाथ्रा एबा फैक्ट्स खोन्थानो थांगासिनो दं जाय बाथ्राखौ नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनो अब्ला भिडिअखौ शेयर लोगोसे चेनेलखौ सब्सक्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबावसै। सो टाइमखौ वेस्ट खालामालासिनो लेट्स बिगिन। सिनि एबा सुगारखौ जेब्ला जों बौनाय जायगायाव फोनो अब्ला बिस एबा सानाया गोख्रैनो खमिलाङो। नांगौनिख्रुइबो अभार टेंशना नोंथांनि खर'खौ दसे समनि थाखाय बन्द खालामनोबो हागौ। मजाक लग रहा है लेकिन सच है। 92% मानसिफ्रा एरैनो मिनिगारो जेब्ला बिथांमोना नोंथांनि बाथ्राखौ बुजि मोना। हांसोआ गावनि ब्रेनखौ 50% उन्दुहोना 50% सिरि मोनहोना लाखिनो हायो। दा नोंथांमोननिफ्राय साननोबो हागौ मा बाकवास खालामबाय दं होननानै, नाथाय बे बाकवास नङा फ्रेन्ड्स, बे मोनसे फैक्टसो। साइन्सआ मोनसे स्टाडि खालामना मोनदों जे टेलेन्टेड मानसिफ्रा गावजोंनो गाव रायलायो। रावबो मानसिया गावनि हांखौ हमथाना गावखौ बुथारनो हाया। फुङाव कापसे साहानिख्रुइ दै गिलासिया नोंथांनि उन्दुनायखौ थाबनो सिरि मोनहोनो हायो। मुजा गानना उन्दुग्रा मानसिफ्रा हराव खम सिरि मोनो एबा खनसेबो सिरि मोनाबो जानो हागौ। नोंथांमोना मिन्थिगौना फेसबुक बानायग्रा मार्क जुकारबार्गनाव जेबो कलेज डिग्री गैयामोन जेब्ला बे फेसबुकखौ बानायो, नाथाय बिथाङा मे 28, 2017 आवसो अनारारि डिग्रीखौ हार्भार्ड कलेजनिफ्राय मोननो हायो। ब्रेइना सिमाङाव आर्टिफिशियेलि मानसिनि मोखां बनायना लानो हाया। नोंथांमोना सिमाङाव जि मानसिफोर नुयो बेसोर गासैबो नोंथाङा रियेल लाइफआव नुजोबनाय गोजा। है ना कमाल की बात? मोनसे स्टाडि खालामनायनि मते बुहुमाव बयनिख्रुइबो इउज खालामजानाय पासवार्डआनो जाबाय 1 2 3 4 5 and 6। जुदि खोजिमानि साइजआ मानसिनि सेबां जायो अब्ला खोजिमाया कारनिख्रुइबो 2 गुन बारा खारगोन। सुनने में भले ही अजीब लग रहा हो फ्रेंड्स, पर यह सच है। नोंथाङा साननाय खामानिखौ जेब्लाबो बन्द खालामनो हाया। खोजिमाया जेब्लाबो उन्दुआ। मैदेरा जेब्लाबो बारल'नो हाया। फ्रेंड्स, नोंथांमोना मिन्थिगौना मानसिनि मोदोमाव थानाय बयनिख्रुइबो गोरासिन बेदरा मा? मिन्थिया? अके, मानसिनि मोदोमाव थानाय बयनिख्रुइबो गोरासिन बेदरानो जाबाय सालाय। मौ बिदै एबा हानिया हाजारसे बोसोर जाब्लाबो हामा जाया। बे बुहुमाव 1 सेकेन्डआव 100 बार सारअन्थाइ गावो। फ्रेंड्स, नोंथांमोनाथ' मिन्थिखायो बे बुहुमाव रोजा रोजा एम्फौ एनला दं। बै रोजा रोजा एम्फौ एनलानिफ्राय बबेबा एम्फौआ जेबो मोनजायाब्ला गावखौनो जाना लायो। हाथिउनाय समाव मानसिनि हार्टआ 1 मिलि सेकेन्डनि थाखाय थाथ'यो। जोंनि मोदोमाव एसेबां लहा थायो जे बै लहाजों 1 इंच गाजोलबो बानायोब्ला बानायजागोन। नोंथांमोना जेब्लाबो गोसोआव थानाय नङा जे सिमाङा माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन। कांगारुआ उल्था थाबायनो हाया। उटनि गाइखेरनिफ्राय गाइखेर मिखि बानायनो हाया। थाव एम्फौआ खर' जब्लाबो बेसेबा दिन थांना थानो हायो। लाइटारनि आबिष्कारा दिस्लाय खाथिनिख्रुइ सिगां आबिष्कार जादोंमोन। फ्रेंड्स, नोंथांमोननिफ्राय सोरबा सोरबा साननो हागौ जे फैसाखौ कागजजों बानायो होननानै, नाथाय बे रं। फैसाखौ कागजजों बानाया, बेखौ कपासजोंसो बानायनाय जायो। घराया गसंनाबो उन्दुनो हायो, मानो होनोब्ला घरायनि आथिङा जोबोद गोरा। लास्ट but the not least, फ्रेंड्स, बे बुहुमाव आपेला एसेबां रोखोमनि दं जायखौ जों
सानफ्रोमबो थाइसे थाइसे जायोब्ला गासैबो रोखोमनि आपेलखौ जाजोबनो थाखाय जोंनो 21 बोसोर नांगोन। है ना कमाल की बात फ्रेंड्स? तो आज के लिए बस इतना ही। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदो अब्ला भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै आरो लोगोसे नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर।